गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय गुसुंथार आंनि मोनसे इन्ट्रोडक्शनखौ लानो थाखाय आङो सानबाय। दिनैहाय आङो मानि थाखाय नैबे फैगौ इलेक्शनाव देरहासार जागोन आंनि गासै फिल्डफोरखौ फरायनानै मोननानै प्रमिला रानी जे बिथाङाबो दिनैहाय टिकेटखौ नांला आङो गेलेला जे बारहावाखौ आङो मिन्थिखाबाय होननानै प्रमिला रानी बिथाङा दिनै बुंबाय। आरो आङो बिथांमोनजोंसो आङो जे फाइटआ बिथांमोनजोंसो जागौमोन BPF जों, नाथाय दिनैहाय बिथाङा सारेन्डार जानायजों नुखाबाय बिसोरो लोरबांखासै आंनो देरहाखासिगोन होननानै। दिनैहाय UPPL खौ मानो थाखाय भट होनाय नङा, गोबांथार बेबायदिनो सान्थि सुक्तिनि थाखाय इन्डिपिनि गेजेरजोंहाय जादोंमोन सान्थि सुक्तिया, नाथाय दिनैहाय प्रमद बर'आ बारस'नानै गासै सिटखौबो लानाय नुदों। आरो बेबायदिनो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावहाय जे निया फोनांनानै दिनै रन्जन दैमारि सारमोन बायदिखौहाय दिनै जोबथेसालियावहाय दोनफिननाय जादों। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दुखु मोननानै UPPL नो भट होनाय नङा। बेबायदिनो गोबांथार जायगाफोराव हानि मोनथाय होनो थाखाय बिथांमोनहा बै सिगांनि समनिफ्रायनो मिथिं दावथिंफोराव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोदोंमोन, नाथाय दिनै गोबांथार बर'फोरनि गेजेरावहाय गिर्जा सावग्लुंनाय, न' एफेक्सन खालामनाय, मन्दिर सावग्लुंनाय बेबायदिखौसो जोङो नुनो मोनदों। नाथाय बिनि थाखायनो दिनैहाय UPPL नो भट होनाय नङा। गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दङ जे सार्भेखौ नुनानै प्रमिला रानी ब्रह्म जे बिथाङा दिनैहाय बारग' जे फरेस्ट मिनिस्टार दिनै बिथाङा सारेन्डार जाखाबाय आंनि फिल्डखौ नुनानै। बिनि थाखायनो नोंथांमोनहा भटखौहाय बेबायदिनो आद्रि खालामालाबैनो आंनोनो खनकेश्वर हाज'वारिनो भट होगोन आरो होनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरबाय। जेन' थांनाय जे 10 बोसोराव जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसना जे ST फोरनि थाखाय दङमोन बेखौ जोङो नुकसान खालामनानै लाबाय, लस खालामनानै लाबाय। जेन' बे 5 बोसोरावहाय नोंथांमोनहा जेन' लस खालामा, आंनोनो भट होनानै जोंनि बर' हारिनि थाखाय एबा जोंनि एरियानि थाखाय नोंथांमोनहा हेफाजाब होदो। गुबुन हारिफोर बेबायदिनो सान्थालि आदिबासिफोर, मुस्लिमफोर, गार', राभा गासैबो बेबायदिनो बाङालि, एसामिस, बिहारि गासैबो बिथांमोनहा सावरायनायनि गेजेरजों नोंथांनोनो भटखौ होनाय जागोन होननानै गोबांथार लिडारफ्रा, गोबांथार नेताफ्रा आंजों सावरायगासिनो दङ बिथांमोनहा। बेनि थाखायनो जे आद्रा खिद्रा थानाय मानसिफ्राबो जेन' आंनो भट होनानै मोजांथार भटआव देरहाहोयो, नोंथांमोना होदो। बेबायदिनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम, जेसेबां हायो एसेबां। आङो फैगोन क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय आम आदमी पार्टिया टिकेट मोनाब्लाबो इन्डिपेन्डेन्सआव आं दारायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोनहा आंखौ जय जुक्त खालामदो। नायदो नोंथांमोनहा आं मानि थाखाय देरहासार जागोन। बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा सारिजालि खालामनानै नाय। खौ आङो जोबोद दुखु मोनदों आरो एथ' खस्थिजोंसो जे माने NDPनि केडार माने लिडारफोर जेल जानानै दं, बिथांमोनखौ बै सागान होनाय लोगो लोगो माने केसखौ उथायनानै बख'नांगौमोन। बिथां माने माबायाबो दैमारियाबो बिथांमोनखौ सागान होखांनानै जे माने NIAनि केसावहाय जोबनानै दोनफिननायखौ आङो जोबोद दुखु मोनदों। आरो माने दानि CM जोंनि बर' माने माबाया बिटिआरनि माने गाहाय बिथाङा मानो बेखौ बेबायदि खालामखो? बे केसाथ' आरो माने सबथ' NIA केसाव दंबाबो माने खालि माने हाजिराल' होयो, बख'नो होननाय जिनिसखौथ' जों दिनैसिमबो नुनो मोनाखै। बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो, बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो। जुदियाव लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन। बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन, बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों। आरो गावबो आं बिथांजों रायज्लायखाबाय आं गेलेया, गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों। थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों। बेखायनो धन्यबाद, रायजो राजाया एसे भरसा खालामदों, आंनि सायाव भरसा खालामदों। जाथिया किसुमाना भरसा खालामदों। सासे दख'ना गानग्रा
माने BPF नि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जातिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधी दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो